जारिजों नाजों बानलु guys, good morning. Welcome back to my YouTube channel. I'm Gara Vlogger for so guys, बोरै दं नोंथांमोना आसा खालामदों गासैबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दं ओमफ्राय नायदो दिनैनि बोथोरा बिराद मोजां दाखालि साननैसोनिफ्राय जि गरम थानोनो हायाखै ओरैबायदि गरममोन माने ओमफ्राय मैया एसे अखा हादोंमोन ओमफ्राय हरनिफ्राय अखा हाबाय थाबाय नालाय थान्दा एसे फ्रेश मोजां मोनदों आरो ओमफ्राय दाथ' दैज्लां बोथोर जाबाय नङा होमबा दैज्लां बोथोरनि थाखाय हालेवनाय गायनाय फुनायमोन नाथाय देग्लाय माने अखाया एसे लेट जाबाय दा दिनैल' हानानै गाबोनफोरबो हागोन ना हाया मिथिला आरो रानस्राव जाजोबनानै दंमोन जोंहा एसे खोथियाखौबो एसे फोखांखाबाय ओमफ्राय दा बाबाय हालेवगासिनो आरो साननैसोनि उनाव गायनाय फुनाय जासिगोन जोंहाथ' माइ गायो होननानै मिथिखायोना गोबाङानो ओमफ्राय आं रायज्लायनायखौसो बोरैबा खोनादों खोमादां नै सिङावहाय सिथर जाना दं आंना सिङावहाय ओंखायनो बारा रायज्लायनोबो हाया मा जादोंथाय सिं लोमजाबाथाय जायोना मायो होनोना बिदि जानानै दं आरो ओंखायनो आं दा न'आवनो दंफैयो आरो ओमफ्राय ओरैहाय दङ टेम्पालिबो दङ ब्लेकिखौनो लाबोफिनबाय आङो ओजोंहाय उन्दैयावनो लांदोंमोन नालाय आङो ओमफ्राय ओजोंहाय थाबाय थायो आंनोबो एसे डिस्टार्ब जायोना बेनि थाखायनो लाबोफिनबाय थालिर जानो नागिरदों बिसोरो ब्रेकिखौ बामनानै लागासिनो आंना टेम्पालियाव अननानै ओंखायनो मेगन सागासिनो जाथियाबो बामजाना फैसोनाबाय जै अरलायो हप्तानै जाबाय आरोना बे आंजों थाहैनाया सापरियावहाय ओमफ्राय बे थाहैनायनिफ्राय फैनानै माबा सिनायला बिमायाबो अनला ना सना नोंखो ना नावलाय सना बिमायाबो अनला बिदायाबो सिनायला माने नै दा दलर थाबाय दा फै न'आव थानो मोजां मोनो आरो हगारना इखो ओइ माखौ जाहांदों नोंलाय नै इसिबां दंमोन मैया ओमफ्राय खावसे जाजोब्बाय बिसोरो नायलाय ओमफ्राय खालि जाना थाबाय नै सोरनि फेभरेट गाइस नै जै मोनजोबखाबाय न'निनो आरोना इयो न'आवनो फोमोननायमोन आंनो मैया बख'नो मोनदों जिगाब सिङाव सोनानै दोन्दोंमोन आरो ओमफ्राय समान मोनजोब्बाय नै मामिया जिमिया सिनायनाय नंलाय जिमिया नै थानो होला सिनायला बेबिखौनो दोनलाय हमथानानै होनि हा जिमि सिना बेखौ बुरखायनानै ओरै जानो हायोनो बिदिसो थगायनांसिगोन नङाबाथाय सानैजोंबो अरलायलायसिनोसै सुथारनानै ना सिनायला नोङो बेटिखौनो मे जिमिया थालिर जानो लुगैदों नै थालिर जायोना नोङो जानोसै थालिर लुगै गाइस सोरनि फेभरेट जानो लुगैदों नामा बिदि बुंजानि अखा हानायाव थान्दायावसो जानो नागिरबावो नामा गगा मोननाय ओमफ्राय हालेवगासिनो बाबाया नै न' खाथियावनो नालाय ट्रेक्टर दङ आरो ना होमबाबो मोसौजों हालेवगासिनो नांगोलजों एसे गुरै खालामनाय खारायनाय ना मा होनो बिदि ओरै जिरनानै ओरै ओरैजाय थांनो हाया हालुवो दै लानानै दंना थान्दा ना एसे माबादों माबा आलुसो मामि भिडिअखौ हगारगासिनो नालाय जोंहाना न'आ गैला बायजोब्बाय नै गाइस सिखाव हाबसिगोन नै बारिनिफ्राय सिखाव फैसिगोन जोंहानाव नै बायजोब्बाय न'आ बायला जिलाथार जोंहानि न'आ माला जागोन दासो गोदान होगासिनो नै दा ओमफ्राय जोगोनार मा होनो बेखौ खाख्लौ ना मा होनो खोमा बबेबा दिनैनि ओंख्रिया बेनो जागोन जोंहाना ओंखाम संनांसिगोन जोंहा आइया नै माबायदि रुटि संनानै एक्सपिरियेन्स गैयाना नै एसे मोजां आरोना ओमफ्राय आंहा जि लेट सिखारखायोना आं न'आव थाबाबो आं बादुलिथार नालाय ओंखायनो गमानो गैया नै आं दासो सिखारनानै
दुंबाय दं नामा होननानै दासिनो दं अखा जोंना गोबावथार माबाया हालेवबाय दं नालाय ओइ रुटि जालायलायदो साला रुमाव थाबाथाय आं मेथाइ जाहोबाय थायोमोन दायो न'आव फैनानै मेथाइ मोनजायाखैना नोङो बोरैबा स्टाइलथार न'नि सैमायानो बोरैबा स्टाइल बायनाय बायदि स्टाइलनि जानानै दं माने स्टाइल आरोना लकेलबाबो खुगाया मोनाबिलि जालायबाय गाइस नै दाबो अखायानो गाराखै फिसा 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 हागासिनो दाबो ने नोंस्राजों फैनाङा दसे ओंखारदों नै अखायानो हागासिनो दा हाबाथाय बिदिनो हाबाय थायो बोथोरफोरा बोरैबा होमबाबो फिसा हादों दै थागोलायनाय गिदिरखौनो हायाखै आरोना अखा गाबोन साननैसो अखायानो हाबाय थासिगोन खोमादां आरो दैज्लांबो जाबायना दा अखाबो हाबाय थानांगौ खिन्थु सान्दुंआसो दुंबाथाय दुंफिनलायसिगोनलाय गरमाव बुङो जों एसे फोथारखौ एसे नायहैनि र' खोथिया फोनायखौ नोंथांजों एसे शेयार खालामगोन जों नायलांबाय थाबानो जाबाय गाइस आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय गाइस स' आंनि आपडेटखौ मोनबाय थानायनि थाखाय इउटुबाव माबा माबि जाबाय थायो आरोना नटिफिकेसनबो थाङा जाबाय थायो गोबाङानो सोरबा कमेन्टआव खोन्थाहरो माने नटिफिकेसन फैयाखै होननानै स' बेनिनो प्रब्लेम आरो भिडिअखौ गोबावजों आपडेट मा होनो होबाय थायोबा एसे बोरैबा जालाङो कन्टिनिउ होबाय थानोबो मोननाय जाया नालाय स' होमबाबो जेबो नङा जायफ्रा गोसोआव थायो बिथांमोना माने माबा खालामनानै सार्च खालामनानै नायबानो जाबाय माब्लाबा समाव नटिफिकेसन गैयाबाबो होआ नङा आं हप्तायाव खनसे नङाबा खननैयाथ' होबायानो थाखायो बांसिनानो लांबाय थादो गाइस ओमफ्राय नै आंना रायलायनाया बोरैबा मोनबाय दं सिङावहाय नै सिङावहाय दोरसोन बेरनाय ना मा होनो सिथर जानानै दोलाना दं ओंखायनो साबाय थानो आलौना जास्ट बोरैबानो ओमफ्राय गाइस ओमफ्राय नै आङो आंनि बिबार बागानखौ खोन्थालायनोसै बिबार बागानथ' गिदिरथ' गैया फिसा गायनायखौ एसे देखायनोसै बिफां गायनायखौबो एसे नायनोसै अखा हादोंना बोरै अबस्था जानानै दं नायदो बेखौ बेसे गायस्लायनांसिगोन इयावनो दोनबाय थाबा जानाय नङाना बे बिबार बारगोन एसे देरबाथाय बिदिनो जायफोरखा एल'भेरायानो थैगोन थांगोन जाबाय थानानै आरो इयाव दै जाबाय थानायनि थाखाय जाबाय एसे गोरान ओंखायनो मोनसेखौ गोरानाव दोनबाय आं दाखालि सान्दुं दुंबाय थानायनि थाखाय एसे मोजां जादों गुवार जाबाय ओमफ्राय नैबे ओमफ्राय नै आंनि मानि प्लान्टआ आंना फैसाया एसे जाहांबाय आरोना नै जेने थेने थांबाय एसे गिदिर जाबाय नै ओमफ्राय नैबे अपराजिता नै मानलानो माबा मोनसे नांबावगौ ओमफ्राय नैखौ मानलानि थाखाय आइया बानायनानै होदोंमोन जांख्ला ओइनै गोजौआव बारा जानानै थाहैबाय बिबारा ओइनै अपराजिता निला बेफोरखौ साहा फुदुंनाय माबाबो लोङोना जायोना दाना जाबाय दा थांनोसैलाय ओइ खैजा नै बेवहाय आङो दैखौनो होआखैनो जारलासो दाउआनो मायबा खेब खालामबायसो दां हनै जारलासो बैयो दैयाव बारा जाबाय थायो नालाय ओंखायनो आं नैबे बाख्रि आगोलाव बाक्सायाव थिखांनानै दोनदोंमोन मोजां बाथौखौबो दासो जोंहा गोदान बानायबोदों नालाय बिबारबो गायनो हाया मानोबो हाया साननैसो उनाव बेवहाय माबा डिजाइन बानायबावनांगौ नालाय ओंखायनो होमबा बाया मोनसे मोननै गायना होदों बिबार बारबायानो फिसा ओमफ्राय नै नायदो लेथ्राफोरा दुगैबाबो खोबनो लोगो जाफ्लाबाय आयो हेन्डसेक सोना हरलाय आखाइखौ हरलाय जाथि नायने हेन्डसेक हरदो हरनायावसो बिजिथार नायदो हेन्डसेक नेरै हेन्डसेक ओइखौ जै उन्दुनानै थाखाबाय न'आव थाबा ओरैनो थायो नालाय मेगनानो बुथे जाजोब्बाय नै बेयाव थांनो अखाबो हादों नालाय दिनै दंबाय दं बरिंथार ना दासो खोथिया थिलियाव दै थादों मैया गोरान मैया बिसोरो ब्लेकिमोना गेलेनानै थांगुलायदोंमोन बेयावनो हाबनानै दिनैसो दै जाजोब्बाय फिसा ओंखारबायानो जेने थेने दै सारगुलायनानै एसे फोदों आरो बेखौ अखा गैयियावनो गोरान राननावनो ओमफ्राय दासो दै मोननानै मोजां जासिगोन रानस्रावथारमोन बुरजाथार फोखाबाय जानो बारा बुरजा गायानो देग्लाय खावसेखौ मादैमोनानो गायनो होदोंना बै लामानिफ्राय बै न' गोनांसिम सिदा दं आरो ओमफ्राय ओइ खैजा गोजानखैबो दंहैयो एसे बारा बुरजा गैया ओमफ्राय माखासेखौ मादैमोनानो गायनो होदोंनो देग्लाय बारा गायनो मोननाय नङा आंबो गायनो मोननाय नङानो खोमादां दा साइन्स गायनो जासिगोन आरो जोंना बे एगजामा दैज्लां गेजेरावसो जाबायना जुलाइआवसो बेनि थाखायनो होमबाबो गायनांगोन साननैया दा मा बुङो गाइस उन्दैनिफ्रायनो गायै देरबोखानायखा गायालासिनो थानो मोनखाया मावालासिनो ओमफ्राय इनि थेफाया जेराव थाङैयावनो सिरि दंखायो आं खोन्थायाबाखैबाबो फैफाला फैलायबाय दंखायो सयताना थेफाफानो जाबाबो गोरान जाथारबाय इयो थेफा ओइ खाबा
दुब्लिबारिसिमथो फैनो नखा ओरैबायदि हाब्रुबारियावबो न'आव थाबाय थाबा बरिं जाथारोना जेबो मोनजाया ओंखायनो टेम्पालिखौ मेथाइ लायनो होदोंमोन आङो गोरलै बायदि हा मामि मामि नगाय नगाय फैगोदो नोंसोर गाहायाव मानो फैखो जिमिया दखानाव दंहैयो माने नोंसोर फैबादिया लिंबा फैखायाखै हे मेथाइ खेख्रे खेख्रे होननाय गाबनाय खोना एसे एसे होदो नै सादों मामि नै बेसे गोदै बिदिना केकआनो बेलेग कालारलाय माथो जादो हरख'नो हायाखै मेथाइआ अ नै गोदोनिखौ दै लोङोनो दाहाय दै लोंबाय थायो साहा फुदुंग्रा ससावनो माबानानै जानोसै रुनानै मेगिखौ मिक्स खालामना जानो नङा होमबा दैया गोदौहांबाय नै फिनिश हो गया हम लोग का मेगि दै गोजा जाबाय बिदि बायदि मेगि नकलि स्टाइलसो मोजां जाया होमबाबो आं बिदिखौ लोंनो लुगैनानै बुरजा होनानै होबाय गाइस नै बेखौ मा बुङो सोर सोर सिनायो दे कमेन्टआव खोन्थाहरलाय होमबाबो आं खोन्थानोसै जारि बेखौ जारि आंनाथ' दोरसोनो बिदोंना खुगायाव माबानाय जादोंना दोलानाय ओंखायनो आं बेखौ संना जानोसै जारिया मेजेरोना मोजां जायो माने जारिखौ बानलु गोसा होनानै संना जानोसै दाउ बेदरथ' गैया बेलेग बिदि दाउ बिदै बायदि फुदुंला आङो जारि गोजा आरो जारिखौनो नैफोरो माबा मा होनो हाइजें गायना दोननाय दङ नै गेसें गेसें आरो फिसा फिसा खिलिफिनगासिनो गैलामोन दा नै बिजों ओंखारफिनबाय खिलिफिनबाय नै बिफाङा ओरैसै आरो बावो नैफ्राव सब दंजोबो आरो ओंखारजोबसिगोन खिलिजोबसिगोन गोबोरखि गारना होनाय दं ओंखायनो इयावनो जारि रज'दों बिदिनो खाफैदों आङो जि आयौ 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 गिलायलाङा मोनाबिलि जाबायना बियो जाहैबाय लेथुकु बिफां बैयो बै फुख्रि आलियाव गायना दोनदोंमोन आरोना ओमफ्राय आं मैयायाव गायस्लायना होफैबाय नङाबा ओइ जिङाव थारावबाथाय बोरैबा जायोना फुख्रि जिङावनो नै सोरबा सोरबा लेरख' होनो ना जों लेथुकु होनो आरो बेखौ देबाय मोनजासिगोन र' फिथाइ बोसोरसेनि उनाव बोसोरनैनि उनावहाय नैयाव मैथा गायना दोननाया जोंना फांसे फांनै फुख्रिया दै जालायबाय नाखौ बेसेबां फिथोंथाय देग्लाय मोनजाया नाला जिं जाथारोना बैजों नाला फिसा थांनाय दं ओंखायनो दै देरबाथाय दैयानो बुंजोबना नायानो गलांजोबो जों ओंखायनो बारा हगारा नाखौनो थ' गाइस बेनो न'आव थाबाथाय बरिं जायो नङा होमबा बेखायनो आं एसे भिडिअ बानायो न'आव फैबाथाय ओरैनो थानाय जायो नालाय एसे मा भिडिअ होनो जायो ओंखायनो न'आव थाबाथाय दसे जानला मानलाबाबो भिडिअ बानायो नोंथांमोन नायनानै बोरै मोनो मिथिया अब्लाबो आं शेयार खालामनानै मोजां मोनो बेखायनो भिडिअ बानायदों स' बोरै नुखो आंनि भिडिअखौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो जायफोरा माने दासिमबो आंनि चेनेलखौ नायदोंबाबो साबस्क्राइब खालामाखै स' साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लाबोबाय नै एसे बुरजा खाबायानोथ' आंनो एसेल' बायदि मोनदोंमोन नायदो हा सङाखैनो नाखौनो गिदिर मोननायनो गोरलै गोरलैथार जारिजों नाजों बानलु मैथाजों बे जाबायना संख्रि नांबाय दा बसनाल' होदों